बिथाङा खिन्थु जाति हिसाबै बे प्रान्जल तालुकदारा जाति हिसाबै इनसाल्ट खालामदों जाति हिसाबै नारसिनदों जाति हिसाबै अयनाय खालामदों मानो होनोब्लाथ' बेयाव जेसांखिनि जन खालामजादों बे बिथांमोना दिनै बर' हारियानो गोजा बर'नि गेजेराव अयथासार खालामदों हेलौ एभरिवान गुड इभिनिं आसा खालामदों नोंथांमोना इसोरनि उनाव जोबोर मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि उनाव जोबोर मोजां दं लोगोफोर दिनै आं मानि थाखाय बा मानि सोमोन्दै भिडिअ लाना फैदों नोंथांमोना दिन्थिनो थाखाय निस्सय रेडि जानानै दं नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम स्किप खालामाजासिम नायलांगोन आरो इम्परटेन्ट सानना लागोन आं बेखौनो आसा खालामहरबाय आरो बेजों लोगोसे आं नोंथांमोनखौ मोनसे रिक्वेस्ट खालामहरो जे जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों बे बिथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौ दाबायना लागोन होननानै आसा खालामनाय जाबाय जाहाथे आंनि गोदान भिडिअ आपल'ड होबाय थानाया नोंथांमोननिसिम लगे लगे सहैनो हायो आरो जों बेफोरबायदि मोजां गाज्रि खोथाफोरखौ जोङो अरायसम सोरांब्लानो बा अखा नायब्लानो जों शेयार खालामबाय थानो हागोन होननानै आं आसा खालामो लोगोफोर दिनैनि भिडिअआनो जाहैबाय आङो नोंथांमोननो मानि सोमोन्दै दिन्थिनो लाना फैदों होनना बुङोब्ला जोंहा चिरां जिल्लानि सिङाव थानाय अदालगुरि गामिथिं गोबां जोंहा फरेस्टफ्रा माने बिदिनो सरकारनि नाम लिस्ट जाहांनाय हाफोरखौनो माने हायाव जायफोर दङ बिथांमोना गोबाव समनिफ्राय रायजो जानानै बा संसार जानानै हादान सिफायनानै दिनैसिमबो दङ आरो बेखौ दिनैसिमबो माने सरकारनि फालनिफ्राय एक्सेप्ट खालामनाय बायदि जाना दङ बिथांमोनखौ थानो होनाय जानानै दंखासै दिनै बिथांमोना माने माबा मोनसे गय बारि बागान बा बिफां लाइफां बागान खालामनो सानोब्ला फरेस्टनि मानसिफ्रा थांनानै गोबां इनाय खालामगासिनो दङ आरो बै जाय जिथुनाखि फरेस्टनि रेन्जार बे बिथांनि मुङा जाबाय प्रान्जल तालुकदार बे बिथाङा दिनैसिमबो माने गावनि हान्जाखौ लानानै बा गावनि टिमखौ लानानै सिभिल ड्रेसाव बिथाङा थाङै थाङै बर'फोरनि सायाव इनाय खालामगासिनो दङ आरो गाज्रि गाज्रि सोंखारिगासिनो दङ होननानै जों गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों मिथिनो मोनगासिनो दङ आरो गोबां बेफोरबायदिनो जोंनि बर' हारिनि सायाव गोबां इनसाल्ट खालामगासिनो दङ बिथाङा गाज्रि गाज्रि सोंखारिदों नोंथांमोना जाहाथे बिथांमोननि बुंनायखौ जाहाथे जोबजासिम नायलांगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय रिक्वेस्ट खालामहरो थांनाय बारावहाय जोङो जि रेन्जार प्रान्जल तालुकदार जोंनि रुनिकाटा रेन्जनि रेन्जार बिथाङा थांनाय बारावबो जोंनि बे हादान ओनसोलाव फैनानै बा बे ओनसोलाव फैनानै जितु जोंनि एफआरएआ दिनै 8था गामिया जोंहा सार्भे अर्डार इतिमध्य अलरेडि दंखायो हिसाबाव दिनै जाबाय फैबाय दिनै जोङो बे ओनसोल जोङो इनक्ल'ज खालामना लाबोनो थानाय बेलायावबो जोंखौ दिनै बारे बारे नासयफैबाय थानायखौ जों नुनानै जों दुखु नांदों आरोखि जोंनि गोसोआव माने गिखांनाय फैदों जों दुखुबो नांदों हाया सरकारनि नोजोराव सार्भे अर्डार जानानै दंखायो जाय जायगाया सरकारनि नोजोराव सार्भे अर्डार जानानै दंखायो बे जायगायाव दिनै माने फरेस्टनि रेन्जारा थाङै थाङै मानि खारनाव एथ'ग्राब माने उपद्रब खालामबाय थानो मोननांगौ बिनि बिथिङाव सोर दङ होनना बुङोब्ला बा बिनि आन्दोआव सोर दङ होननानै बुङोब्ला बिटिआर सरकारनि सिङाव थानाय बर्तमान जाय फरेस्ट मिनिस्टार अर्थात रन्जित बसुमतारी फेरेंगा बसुमतारी बे बिथांनिनो साल होनानै जों गासिबो खोथाफोरखौ बा बाथ्राफोरखौ साननानै लानो गोनां जागोन दिनै जिथु बे बिथांमोना बेफोरबायदि पारमिसन होआमोनब्ला दिनै जिथु बिथाङा फरेस्ट मिनिस्टारा जिथु बे बाथ्राखौ जिथु बिथांमोनखौ मावनो थुलुंगा होआमोनब्ला दिनैनि दिनाव गुबुन जाथिनि फरेस्ट मिनिस्टारा बा बे प्रान्जल तालुकदारा मा हिसाबाव दिनै जोङो जोंनि बैफोरबायदि बर'फोरनि सायाव एथ'ग्राब माने इनाय खालामनो मोननांगौ नोंथांमोना साननानै नाय आरो बुजिनानै नायोब्ला जोबोर मोजां जागोन मानो होननानै बुङोब्ला बर' रायजोफ्रा जेरावखि थानानै माने संसारखौ सोलिगासिनो दङ न'खर खुंगासिनो दङ बे जायगायाव थानानै मारैनो थारैनो बेफोरबायदि जोंनि बर'फोरनि सायाव एथ'ग्राब गाज्रि सोंखारिबाय थानो मोननांगौ मानो इनसाल्ट खालामबाय थानो मोननांगौ सासे फरेस्ट रेन्जार जालायनानै बिथाङाबोथ' एसेबाबो मेलेमाव थानांगौ ना जातिफोरनि खोथा फैयोब्ला दिनै बर' जातिफ्रा जिथु असमिया जाति होनना बुङोब्ला बा नेपालि जाति आदिबासि जाति होनना बुङोब्ला सोरनिबा गोसोआव दुखु मोनालासिनो थागोन ना निस्सय दुखु मोनगोन बेखायनो जोङो जातिनि खोथाखौ बेयाव लाबोनो दरकार गैया जोङो दिनै बर'आनो जा जियानो जा सोरबा जोङो जायगा लानानै थादों गावनि स्टाइलनि थाखाय थादों बेखौ जोंहा एथ'ग्राब माने सरकार सार्भे जाखानाय हाखौ हायाव थानाय मानसिफोरखौ बेफोरबायदि माने इनाय अयथासार खालामबाय थानो मोना होननानै जों सानो बिथाङा दिनै जोंनि गेजेराव बेफोरबायदि फैनानै फार्स्ट दिना फैबाय दखान होबाय थानाय मानसिखौ बियो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबाय मोसौ दोस्लायनाय मानसिखौ बियो दै दौनो थांनायखौ होसो होसो हमना लांबाय आरो नेक्स्ट दिना फैबावबाय बियो न' लुनो थाखाय औवा लाबोनायखौबो बिथाङा गारिखौ सावनानै गालांबाय आरो बिनि उनाव फैबावबाय बियो गोबां मानसिफोरखौ लामाफ्रावबो हुमखि होना गालाङो दखानफोरखौबो सेफायनानै दखाननि बेनारफोरखौबो दानसिना गालांबाय आरो गोबां बिदिनो जोंनि बर' मानसिफोरखौहाय बियो दिनै संखारिबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरोखि नायदो अब्ला नोंथांमोना गावसोरनो साननानै नायदो खुद बुजिनानै नायदो बिनि बिथिङाव बा बिनि आन्दाराव बिनि सिङाव मा हाबनानै दङ आरो सोरनि बिथोन हाबनानै दङ निस्सय जोङो डाइरेक्ट नुहुरखायो जोंनि बिटिआर सरकारनि सिङाव थानायाव बा बिटिआर एरियानि सिङाव सोर फरेस्ट मिनिस्टार दङ बे बिथांनि बिथोन मोनाब्ला बा बे बिथांनि पारमिसन मोनाब्ला दिनै बे प्रान्जल तालुकदार फरेस्ट रेन्जारा बेफोरबायदि बर'फोरनि सायाव एथ'ग्राब इनाय बा अयथासार खालामनो मोनगोन नामा जेबो खालामनो हाया बियो बर'नि जायगायाव जेबो खरायनो हाया आं सानो नाथाय दिनै बिनि गेजेराव जोंनि बर' हारिनिफ्रायनो सासे नङा सासे थुलुंगा होग्रा दङ बिथांखौ बेफोरबायदि खामानिखौ मावलांनो थाखाय चान्स होग्रा दङ पावार होग्रा दङ पारमिसन होग्रा दङ बिनि खारनावनो दिनै बे बिथाङा बेफोरबायदि बर'नि सायावनो अयथासार खालामगासिनो दं नाथाय सोरखौ खालामदों नोंथांमोना साननानै मोनदोंना जोंनि बर' हारिखौ जाय बिथाङा जे बेफोरबायदि मावनो खाबु होदों बा थुलुंगा होदों
बै बिथांनि मानसिखौनो बेफोरबायदि खालामगासिनो दङ बिथांनि खर'आव एसेबो साननाय गैया बिथांनि खर'आव एसेबो मेलेम गैया बिथांनि खर'आव थारैनो मा दङ जुजाइ दं होननानै आं सानो जुजाइ गोबोरखि मेलेम बे बिथांनि मेलेमा नोंथांमोना निस्सय बुजिनानै मोनो खोनादों नोंथांमोना दिनैनि दिनाव बर'फोरखौ बे जायगायाव थाङै थाङै इनाय अयथासार खालामदों इनाय अयथासारल' नङा सोरबा सासे जाम्बा मानसि मोसौ दोस्लायनो थांनाय बेखौबो बिथांखौ होसो हमनानै लांदों सोरखौबा लामायाव दाद्रि जुमखि होना गालांदों सोरनिबा दखान न' बांफोरखौ बेनार पस्टार दानसिना गालांदों दखानफोरखौ सिफायना गालांदों बेफोर माबोरै जाथावगो जोङो बुजिनो आरो जेबो बाखि गैलिया आथिखालनि मुगायाव जोंनि बर' हारियाबो एसेबां मानि जाम्बा नंलिया दिनैनि दिनाव बिथाङा प्रान्जल तालुकदारा सासे फरेस्ट रेन्जार जानानै बर'नि सायाव माबोरैहाय अयथासार खालामदों नोंथांमोना साननानै नाय आरो बेफोरबायदि चान्सखौ होनोनो नाङा बर'आ जेब्लायबो खौसे जा बिनि उनाव जि जायो जालांगोन बिसारा बे उननि फारसे सोलिबाय थागोन बिथांखौ थांनानै एबाराव बेफोरबायदि सिभिलजों थांनानै माबा मोनसे खालामबानो एटेक खालामो आरो आं बेखौ नुदों बिथाङा सिभिलाव थांनाय माने बिथाङा फरेस्ट नङा बिथाङा जिबायदि फरेस्टनि ड्रेसाव थांगोन फरेस्टनि गासिबो रुल्स एन्ड रेगुलेसनखौ मानिनानै सोलिगोन अब्लासो बिथांखौ जों फरेस्ट होननानै सानगोन दिनैनि दिनाव सिभिलालाय मा आंबो थांनानै सोरखौबा दाद्रि दुमखि हैनो हागौ बेखौ निस्सय बुजिनानै नाय दिनै जोङो सिभिलाव थांनाय माने जोङो बेखौ सरकारनि मानसि होननानै जोङो गनायथावना बे नङा माब्लाबाबो नोंथांमोना बेखायनो सिभिलाव थाङोब्ला एबाराव बे मानसिखौ डाइरेक्ट हमनानै पानिशमेन्ट होनायनि गेजेरजों सरकारनोनो गथायना होनांगौ फैखेव नङा आं बेनिखायनो बुंखादों सोरबा डिपार्टमेन्टआ फैना नायफै सोरबा नोंथांमोना मिडियाफ्राबो नायलां आरो सोरबा जोंनि इन्टेलिजेन्ट मानसि बर'फोरनि गेजेराव लिडारशिपफ्राबो नायफै गोदान इनक्ल'ज खालामोबा जों बे हाखौ गारना खारगोन खोथाया नंगौना रायजोफोर गोदान दानदोंब्ला जों बिनिफ्राय जों खारगोन गाबोननो खारगोन जोङो गोदान दानदोंब्ला आरोखि दाननाय नुदोंब्लानो फैना नायफै जाय सिमनाखौ जोंनो होबथादों दिनै जों होबथायाबा बे हाग्रा जोबोमोन बिथांमोना जोबोद मोजां बाथ्रा बुंदों बिथांमोना जोबोर मोजां खामानि मावदों दिनै बिथांमोना बे हायाव थानानै गोबां हाग्रा एरियाखौ प्रटेक्सन खालामगासिनो दङ बिथांमोनखौनो माने सरकारा भलुन्टियार हिसाबैसो बेयाव माने सोनानै दोननाय बायदि जादों अब्ला साननानै नायदो बिथांमोना थारैनो गाज्रि खामानि मावदों ना बले मोजां खामानि मावदों आरो बिथांमोना मोजां खामानि मावसेयावबो दिनैनि दिनाव बिथांमोनखौ एथ'ग्राब बेफोरबायदि अयथासार मानि बियो आरो बबे सरकारा बेबायदि खामानि मावहोदों बेखौ रावबो मिथिगैलिया थोंजोङै नुहुरगासिनो दंखायो थोंजोङै मिथिगासिनो दंखायो थांनाय बारावबो नाख्रेब नुख्रेब खालामजोब्बाय दिनै आरो बेयो सिमा होनानै गावसोरनो बे जायगायाव था होननानै सिमा होखानाय जायगायाव थानायखौबो मानि खारनाव एथ'ग्राब अयथासार खालामनांगौ जाखो सिमानि बारदोंब्ला बिथांमोना सिमा बारनानै दिनै गोदान जायगा दानदोंब्ला गोदान हाग्रा सिफायदोंब्ला बेयावहाय मा खालामनो गोसो सरकारा गोसो बायदि खालामनो हायो बे मोनसे रुल्सखा नाथाय दिनै सरकारानो थानो होनाय जायगाखौ थानायावबो मानि खारनाव पाब्लिकखौ एथ'ग्राब अयथासार खालामनांगौ आरो बिथांमोना माखासे खोथा बुंदों दिनै जोङो बे हाग्रायाव गोबां प्रटेक्सन होगासिनो दङ रावखौबो जोङो हाबनो होआखै सोरबा हाबनो फैयोबा जोङो बे हाग्राखौ दादान सोरबा फैयोब्ला बे हाग्राखौ सिफायनो मोनला होननानै गोबां प्रटेक्सन होगासिनो दङ अब्ला बेखौ एसेबो बुजिनानै मोनासै नामा सरकारा बे फरेस्ट रेन्जारा खर'आव मा दङ आरो बे फरेस्ट रेन्जारखौ बेफोरबायदि पावार होनानै बेफोरबायदि खामानि मावहोग्रानि खर'आव मा दङ निस्सय जुजाइ आरो गोबोरखि दङ होननानैसो जों साननानै लानो गोनां जायो बेखायनो आं सानदों जाहाथे बेफोरबायदि एथ'ग्राब इनाय खालामनो नाङा बर'खौ एथ'ग्राब माने दुरबल लथा होननानै साननो नाङा बर'आबो जोंनांगौब्ला मा जालांगोन बेखौ मिथिमोना बर' माने गोबां मानसिया बुङो जोंनि हारिखौ दुरबल साननानै लायो नाथाय बे नङा जोंनि बर'फ्राबो गोबां सेन्टिमेन्ट आरो साननो हानाय गोहो दङ बेखायनो सानै हयै मावो जि खालामजानांगौ खालामजाबाय नाथाय दाहालागै खालामजाबाय थानो हानाय जोंनि गोसोआव सहायनो हानाय जेबो ओंथि गैलिया बेखायनो जोङो जोंनि मोन्थायनि थाखाय जि जानांगौ जोङो मावलांबाय थानो हासिगोन आरो जोंहा थैनाय थांनायखौ गिनानै जोङो बेयाव जेबो फायदा गैया बेखायनो आं सानदों जेब्ला सरकारानो थानो होबाय जेब्ला बेवहाय आरो बेफोरबायदि उपद्रब आरो अयथासार खालामबाय थानांगौनि जेबो गोनांथि गैया आरो बिथांमोना मोन्थाय गैया होनना दंबार बेनोल' रावा खालि बर' जाथि खुदखुर बेनोल' सबनावनो जायखौ होसोब्लाबो ओमफ्राय आं बे समाव बुंनाय जादों बै दुलुबना लागैसिल सार होननानै बुंदों आरोखि आं थारुनसो दानदों बेखौ लांनो नाङामोन होननानै आं बुंबाय बे समावहाय बियो गसंनानै हाथिम सार बर' जाथि होनबाय आरोखि बेबायदि बुंनाय जादों आं गोसोआव इनायनो दुखु मोननाय जादों सासे गोजौ रेंकनि अफिसार जानानै बिसोरो दिनै मानो जाथि सेबा खालामनो समाज सेबा खालामनो फैदों ना जाथिखौ मुगैनो दाननो फैदों नंगौ बे बाथ्राया थारैनो सैथो बिथांमोना दिनै सरकारनि मानसि जानानै बिथांमोना दिनै सरकारनि सेलारि दरमाहा लानानै बिथांमोनखौ दिनै सरकारानो दोनदों नङा होमब्ला फरेस्ट रेन्जार माबोरै जानो मोन्दों बिथाङा बर' हारियानो जा बा गुबुन हारियानो जा अन्य हारियानो जाया माने बिथांमोना माने सरकारनि जानानै
जाति हिसाबै इनसाल्ट खालामनो मोना जाति हिसाबै बासिनो मोना जाति हिसाबै नासयनो मोना जाति हिसाबै नारसिननो मोना नारसिनोब्ला समान भाबै सब जातिखौनो नारसिननांगौ आरो नारसिनाब्ला गासिबखौबो माने समान नोजोरजों नायनांगौ होननानैसो आं सानो दिनै बिथाङा खिन्थु जाति हिसाबै बे प्रान्जल तालुकदारा जाति हिसाबै इनसाल्ट खालामदों जाति हिसाबै नारसिनदों जाति हिसाबै अयनाय खालामदों मानो होनोब्लाथ' बेयाव जेसांखिनि जन खालामजादों बे बिथांमोना दिनै बर' हारियानो गोजा बर'नि गेजेराव अयथासार खालामदों नाथाय बिनि सायाव नोंथांमोना खोनादों बिथांमोननि खुगानिफ्रायनो बे रावा आं बुंनाय बाथ्रा नङा दिनै बिथांमोना जायफोर खस्थ' मोनदों जायफोर खालामजादों बेफोरबायदि अयथासार बिसोरनि खुगानिफ्रायनो खोनानो मोनदों मानो होनना बुङोब्ला बर' जाति असभ्य जात बर' जाति हारामि जात खातिम सेट এইবিলাক কি কথা হল बेफोर मा खोथा जाखो हा सासे फरेस्ट रेन्जारनि खुगायाव बेफोरबायदि रावा माबोरै ओंखारनो मोनखो एজন फरेस्ट रेन्जाৰৰ মুখৰ পৰা এইবিলাক কথা কেনেকুৱা ওলালে জাতি হিচাপত কিয় নিন্দা কৰিলে জাতি হিচাপত কিয় অত্যাচাৰ কৰিলে জাতি হিচাপত অত্যাচাৰ কৰি কি ফায়দা হ'ব কি ফায়দা হ'ব আপোনাক চৰকাৰে এনেকুৱা কৰিবৰ কাৰণেহে সুবিধা দিছে নেকি আপোনাক চৰকাৰে এনেকুৱা কৰিবৰ কাৰণেহে আপোনাক চাকৰি দিছে নেকি আপোনাক সকলোকে জাতি হিচাপত কথা নোলাকে সকলো যিমানটা জাতি আছে সবকে মানে সমান নজৰ দি চাবৰ কাৰণেহে সমান নজৰ দি প্ৰটেকশ্যন দিবৰ কাৰণেহে আপোনালোকক চৰকাৰে ফৰেষ্ট চাকৰি দিছে বা যিকোনো কিবা এটা চাকৰিটো দিছে ঠিক সেনে ধৰণৰ আপোনালোকে ভাল মুঠনত ভালকে যেন আপোনাৰ লগৰ চৰকাৰৰ ৰুলছ এণ্ড ৰেগুলেশ্যনটো চলি পেলাই মানি চলে এটুকে মই মোৰ ফালৰ পৰা অনুৰোধ কৰিছোঁ আৰু যাহাতে আপোনালোকে নেক্সট টাইম এনেকুৱা কাম কেতিয়াও নকৰিবি আৰু কৰিব নালাগে বুলি মই মোৰ ফালৰ পৰা অনুৰোধ জনাইছোঁ दा बेखायनो नोंथांमोना गासिबो खोथाफोरखौ फारसेनिफ्रायनो फारि फारि खोनानो मोनखाबाय आरो निश्चय बुजिजोबखाबाय जोंनि बर' हारिया बबेनिफ्राय मा जानो थांगासिनो दङ आरो जोंनि बर'फोरखौ गुबुन हारिफ्रा बा गुबुन जातिफ्रा माबोरै नारसिनगासिनो दङ बबेनिफ्राय बिथांमोना सोरनि पावार लानानै सोरनि बिथोन मोननानै दिनै बेफोरबायदि खामानि मावगासिनो दङ नोंथांमोना निश्चय साननानै मोनदों नङा होमब्ला जोंहा आरो बेयाव बुजिनांगौ जेबो बाखि गैलिया जोंहा फारसेनिफ्रायनो दानि जुगाव साननो हानाय बुजिनो हानाय एसेबाबो गाव गावनो मेलेम दंसै मानो होनबा जोङो गोदो गोदायनि बायदि नंलिया जोंनि दानि जुगा जाहैबाय इन्टारनेट जुग डिजिटेल जुग जोङो फारसेनिफ्रायनो दानो माबा मोनसे जाब्रबबा जोङो लगे लगे खौरां बिजोंनि गेजेरजों खौरांफोरखौ मोनो बेखायनो जाहाथे आसा खालामदों नोंथांमोना अराय सम बेफोरबायदिनो आंनि चेनेलखौ सापर्ट खालामलांबाय थागोन आरो गोजौ फारसे आंखौबो आगान सुरलांनो खाबु होगोन होननानै आं आसा खालामबाय आरो लोगोसे दिनैनि भिडिअखौ आंनि सेकेन्डआव फोजोबनाय जाबाय जय हिन्द बर' हारिनि